đây bù thật là ăn biểu này biểu thì phim đi ra đi với tôi sẽ làm ăn tuổi video लाबोलां मोनसे अरुणाचल फैनायनि बालफुं फैनायनि मोनसे hey बे दैमानिफ्राय बोखांनो जों अन्थाइखौ ओइ नै जमा जमा खालामदों फख्रिजों ओइ नै ल' जाना दं गंसे दाबो बोखोथ'वाखै आंनिया ल' जाना रेडि आरो जोंना बिजय बानिया हनै नेक्स्टआव दं आंनि नेक्स्टआव लामायाथ' बिजोंसो नै हट गारि बोखोनांगौआ डेन्जारखा बैजों बिआरअ कम्पानि दं हायोलै बिसोरनिया गोदान ना नैबे बिजयनि बिजय बिथांनि बियो थिरपालबो खोबबावाखै नै बेयाव कम्पानि दं हे गोलैगोन मोजां खेब